जिउआवना गोबां जेंना जेंसि दङ। बे जेंनाखौ सौसिलांनो थाखाय जोंनो गोबां हिम्मतनि गोनांथि जायो। मिथिया जोंनि लाइफआव माब्ला मा जायो। जों सोरखौबा फोथायनानै बेनो गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायसिगोन। गोबां सान हर मिथियाजासे रायज्लायनानै ट्रास्ट होलांसिगोन। साननैसोनि उनाव नाथाय बे ट्रास्टखौनो सेफायलांसिगोन। बेनि गेजेरावनो सहायनो हायैयाव सुइसाइड जानानै गावखौ फोजोबनानै लाबाय। आथिखालाव ससियेल मिडियायाव नायोब्ला बायदिसिना बेफोरनिल' सावगारि नुसै। गोसोआव गिखांदों, दुखु मोनदों। जाहाथे उन जोलैयाव माब्लाबाबो बेफोरबायदि आरो दाजाबावथोंसै। बेनो आंनि इसोरनिसिम आर'ज।